दिनै क'क्राझार जिल्लानि रायमाना हादरारि हाग्रामानि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। रायमाना हादरारि हाग्रामायाव सा 15 गुबुन गुबुन हादरनि दावबायगिरिफ्रा दावबायफैदों। जार्मानी, इंलेन्ड, आमेरिका बायदि हादरनिफ्राय दावबायफैनाय दावबायगिरिफ्रा गिबि खेबनि थाखाय रायमाना हादरारि हाग्रामायाव दावबायदों। बिथांमोना हादरारि हाग्रामाखौ नायगिदिंनायजों लोगोसे बिजिरसंनाय हाबाफारिबो लानानै फैदों। सा 15 सोद्रोमानि हादरनाङारि दावबायारिफोरा रायमाना हादरारि हाग्रामायाव साननै दावबायगोन। बिथांमोनखौ गोसो गुदुङै बर'नि मोसानायजों हादरारि हाग्रामायाव बरायनाय जायो। बरायनाय हाबाफारियाव EM रन्जित बसुमतारियाबो नुजाथियो। मख'जाथावदि बरायनाय हाबाफारिखौ बानजायदोंमोन WTI, गसाइगाव हाग्रा बिफान आरो जायगानि आबहावा दावबायथाय कमिटिआ। गोसोखांथावना सान जानानै थासिगोन। थांनाय 1.5 बोसोर जोङो रायमना नेशनेल पार्कखौ बर' हारिनि बिखायाव उथुमाय महरै सोमजिनाय जा नेशनेल पार्क हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय मोनसे खाबु, बे खाबुखौ जों दिनै मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप मावफुंलांनो थांगासिनो दङ। आरो बेवहाय जोंनि लकेल प्रिन्स एरियानि जाय NGOफोर दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो गोरबोनिफ्राय हामबाय होननानै बुंदों। मानोना बिथांमोननि जा इनिशिएटिभ बेयो खोब बाख्नायथावना। दिनैनि जा कारालफुर मोनसे प्रग्राम, बे प्रग्रामाव बिथांमोनानो मेइन भुमिकाखौ लादों बा बिथांमोनानो मेइन दैदेनदों। बिनिखायनो जों मोनसे बाथ्राखौ क्लियार जाबाय दे रायमना नेशनेल पार्कखौ इन्टारनेशनेलि दिनै मानसिया मिथिनो हादों। आरो बे रायमना नेशनेल पार्कनि गेजेरजों जोङो रायमना नेशनेल पार्कल' नङा, जोंनियाव मोननै नेशनेल पार्क, मोननै वाइल्ड लाइफ दङ। बे मोनब्रैनि गेजेरजों जोंनि जा बर'लेण्डनि इक'नमिनि बेकबन, रांखान्थिनि सिनस्रिखौ जोङो एग्रिकालसारनिफ्राय टुरिस्टसिम ट्रेन्सफर्म खालामनो नागिरदों। आरो बेवहाय रायजो राजानि सहाय नांगोन। आरो रायजो राजाया दिनै रायमना ओनसोलनि रायजो राजाया दिनै आवगायबोदों। आरो जोंनि थांनाय समनि जा खोमानानै लानांनाय बेखौ जों दिनै बुरखांफिननो हानो थांगासिनो दङ। बेनो मोनसे फोरमान। आरो नोंथांमोनाबो सांबादिकफोराबो बे बेलायाव जोंखौ हेफाजाब होनांगोन, सरकारखौ, रायजो राजाफोरखौ। मानोना सांबादिकफोरनिबो बेवहाय जथेस्थ' दायित्व थायो हारि जौगाहोनाय आरो हारिखौ खोख्लैनायनि बेलायाव। बेफोरखौ लानानैनो जोंनि गेजेरावहाय सांग्रांथि जानांगौ। नाथाय जोङो नुनो मोन्दों माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों इउटिउबारफोरा गाव गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय हारिखौ खैफोदाव खोख्लैनोबो थांगासिनो दङ। बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानायनि मोनसे सम फैदों। आरो इउटिउबारजों इउटिउबार लोगो नांलायनानै बेफोरखौ जों माबोरै खमायनो हायो हारि जौगाहोनायाव, बेखौ थुलुंगानायनि हेफाजाब बा खामानि मावलायनांगौ। I was so special, the dancing, the music, the warmth that you've given us to welcome us here. Thank you very much. It's been amazing. We feel very privileged to come here and visit this park. You are part of something much bigger. The conservation in this area throughout the Manas landscape has achieved amazing things over the years because of you, the communities, because of WTI, because of the forest departments. You're achieving great things. The animals, the biodiversity here are thriving, and you are the reason for that. So I want to thank you very much. We're privileged to work with you and all the other partners involved in this work. Thank you. गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।